सिंजों ओरै मिजिंमोन लायो स्टरमोन ओमफ्राय ओरै मैखोममोन लायो आरोना माखासेखौ मिथिला गोबां एवारनेस खालामबाय गोबांनो माबा माबि खालामबाय नङा होमबा मालाबा साइकेल रेलि बाइक रेलि थाबायनायनि रेलि नाथाय बै फेग्रा मुवा लाग्राफोरा बिसोरो मालाबाबो बेफोरखौ मानिया होनबा दिनै मानियाबा माबायदिजों थांनांगोन होनबा बिसोरखौ नों बुनानैब्लाबोथ' सिदा खालामनो हाया जाय इन्जेक्सन बिजि थुग्राफोर बिसोरखौथ' बुनानैब्लाबो मानानैब्लाबो थिग खालामनो हाया थ' न'खरनि बिमा बिफा बावहाय फिसानि थाखाय गावनि फिसानि थाखाय गोबां गाबो बिमा बिफाफ्रा गोबां फन हरो फुंजा बुथि दिनै सिखारस्लाबाखै बिसिनायावनो दंमोन अब्लानो आदै आंनियाबो फिसाया इदि जादों मा खालामनाया मोजां नोंसोर हमनानै बुफैलाय मानसिखौ बुनानै सिदा खालामनो हाया मोजां खालामनो हाया बरंस बियो बुजायोब्ला नों गाज्रिसिनसो जायो गाज्रि लामायावसो थाङो हानायमानि बिमा बिफाफ्रा बेफोरखौ जेसेबां जायो इसेबां नाजानांगौ फोसाबनो न'आवनो रायनांगौ बुजायहोलांनांगौ आं नोंखौ बेबारनिफ्राय नायला माला बेबो नङा गावनि असे फिसाखौथ' आरो बोरै नायालाफानोथ' थानो हानो नङा होमबा बायसान्सआव खनसे खननै लादोंब्लाबो बेखौ थाबैनो रिहाब सेन्टाराव थिनहर बा मायावबा दोनहर खिन्थु रिहाब सेन्टाराव खनसे दोननायजों माब्लाबाबो थिग जाया बे सेकेन्ड टाइम थार्ड टाइम बिदि दोनहैथारनांगोन आरो जाय जाग्रा मोजां बुजायनानै गावनि गोसोजों खुगाजों बुंनानै आं दिनैनिफ्राय ड्राग्स जाला होननानै बुंबाबो बै गथ'फोरखौ दाफोथाय अनलि खुगाजों नै बिनिफ्राय ओंखारखानांगोन बे नोंनि मेगन सिगाङाव बिमा बिफानि सिगाङाव मोजां बाथ्राबो बुंगोन ड्राग्स सोबग्रा सेंग्राफोरानो बिराद निस्थुर बायदि बाथ्राखौ बुङो ओरैबायदि निस्थुर बाथ्रा बिराद माने प्रिथिबियाव बिसोरनिख्रुइ साबसिन मानसि गैया बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो नोंनि आथिं हमगोन खुलुमगोन दिनैनिफ्राय जाथारला आं उमुकनिफ्राय थुदलायबाय थागोन बेफोरबायदि जायनि जाहोनाव दिनै ड्राग्स जानायफोरा जोंनियाव गोबां बारा जादों बहाबा गामियाव सासे नङा सासे दंथारखायो बेफोरबायदि थ' जों सासे सानैखौ जों फोसाबलांनोखौ गामिनि दिनै जों जेसेबां एवारनेस प्रग्राम खालाम बा फरायसा आफादा जेसेबां एवारनेस खालाम बा जेसेबां माबा फरायसा आफादल' नङा गुबुन दल संगठनाबो एवारनेस खालाम नाथाय बै जाग्राया जाग्रा गामियावबो गामिनि जेसेबां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बा गामियाव दङ बिथांमोनाबो गामिखौ नायनानै बा माबा मोनसे प्रग्रामखौ लानानै गामियैनो सांग्रांथि हाबाफारिखौ लानांगौ सोरबा दल संगठननि सायाव सोरबा फरायसा आफादनि सायाव सोनारा लाफानो फरायसा आफादा मालाय बबे मोनसे खामानिखौ मावगोन बबे मोनसे खामानिखौ मावजेनगोन फरायसा आफादा हाख'वा ओंखायनो आं बेखौल' बुंगोन सोरनिबा गामियाव बा एक्स एन डि बि इउनाइटेड फरामा मालाय बेसेबां खामानि मावगोन एक्स एन डि बि इउनाइटेड नोंथांमोना बाइक एबा स्कुटि लानो सानदों नामा बाइक एबा स्कुटि लानो सानदोंब्ला गोबाव दाखालामसै चिरां जिल्लानि काजलगावनि फ्लाइअभार खाथियाव थानाय DJ TVS डिलाराव थांनानै लायदो बेयाव फाइनान्सनिबो राहा दं नोंथांमोना 16,000ल' डाउन पेमेन्ट होनानै गावनि फसायनाय बाइक एबा स्कुटिखौ लानो हागोन लोगोसे बाइक एबा स्कुटिजों गंनै हेलमेट सीट कभार नङाब्ला फुट मेट पेट्रल आरो ब्लेंकेटनि स्पेशल अफार दं बिदिब्ला मानोथो गोबाव खालामदों नोंथांमोना DJ TVS डिलारजों थाबैनो कन्टेक्ट खालामदो कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 6001761271 नोंथांमोना अफ्रि दैमारि इउटुब चेनेलनि मुं लानानै बाइक एबा स्कुटि बायोब्ला स्पेशल अफार मोनबावनायनि राहा दं DJ TVS काजलगाव फरामा थांनानै एसे एनै बुजायहैनो हागोन फरायसा आफादा थांनानै न'आव थांनानै बिमा बिफाखौ एसे एनै बुजायहैनो हागोन आरो बै सुबुंखौ एसे एनै बुजायहैनो हागोन बिनि अनगायैथ' जेबो खालामनो हाया बुनानैथ' माब्लाबाबो सिदा खालामनो हाया ओंखायनो गामिनि मानसिफ्राबो गामिनि रायजो राजाफ्राबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ओंखायनो गामि ओनसोलनि दैदेनगिरिफ्राबो
जेसेबां हायो एवारनेस प्रग्रामखौ खालामनो नाजानांगौ। गोलाव खालामनो सानाखै, देहा हिसाबै मोजां नङा। भिडिअ खालामनो बारा मुड गैया, मुड अफ जानानै दङ। ड्राग्स जानायनि मोनसे भिडिअ सफैदों, आं बेखौनो नोंथांमोननो हगारनि। बेबो बहा चिरां डिस्ट्रिक्टआव सानै सेंग्रा, मैयाबो जोंनि सेंग्राफ्रानो हमदों, दिनैबो फिन आरोबाव बे सेंग्राफ्रानो हमफिननाय जादों। मोखांखौ टटेलि आं ब्लार खालामना होनाय जागोन। थ' बिदिब्ला जों नायलांनि बिथांमोननिखौ। मा नाम? आंथ' गामियावहाय सेंग्राफोर बिदिनो दंलाबायो। खोन्था दे, नाम मोनसे हो दे। नाम बिदिनो जानिफोरनि माबासोबो मा नाममोनथाय, नामखौनो दस्रासो मिथियो, थेंगोन होननासो मिथियो, नामखौ बारा मिथिया। ओमफ्राय गामियाव बिदिनो साथाम सानै साब्रैसो दं। बे साब्रै नामाखौ खोन्था दे। आरो नामा ओरैहाय गज', नाम मोजांखौ खोन्थारा, मा गज' थज' बिलाय? नामा जोंहा देरहासार। ओमफ्राय महिम, ओमफ्राय आरो पिस्टल मोनसोलाबायोसो। नोंसोर ओमफ्राय जाम्बुगुरियावलाय? जाम्बुगुरियाव सासे दं। मा नाम? देरहासार। ओमफ्राय ड्राग्स लाग्राया? ड्राग्स लाग्रायाथ' बारा गैया, जे पिस्टल मिजिं सोलायो। ओमफ्राय बे गब्दानि फिसालायालाय? गब्दानि फिसालाखौथ' दा मिथिया, लोगोबो जानायबो जाया। नोंलाय नों मिथिसिनो फुराना हिसाबै दे, सोर सोर लायो गान्जा ड्राग्स लाग्राया सोर सोर गामियाव? जों दा सिनायनाय बायदिबा साब्रैसो दं आरो। सोर सोर? दा आं, ओमफ्राय थिनजों, ओरै मिजिंमोन लायो, स्टरमोन, ओमफ्राय ओरै मैखोममोन लायो आरोना, माखासेखौ मिथिला आं। मैखोम बे बलेन फंबाया? औ। ओमफ्राय बिनि अनगा? बिनि अनगा आं दस्राखौ मिथिला।